जोंनि बे सेङाजान ओनसोल जिथुनिखि सेङाजान बुटघाट बे ब्रह्मपुत्र दैमा हाब्रां सेराव जोंनि गासै बेखिनि एरियायाव जेसेबां माहारि जाथि गोष्ठियाव दङ बेखौ जोङो गावबा गावनि धोरोमखौ लानानै जों दिनै जेरै जोंनि बाथौ धोरोमजों जों दिनै आर'ज जों लादों मोनथिना लादों आरो लोगोसे बेयावनो जोंहा ब्रह्म धोरोम दङ बिथांमोनाबो जयग'नि हाबाफारिजों बिथांमोनाबो दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंदों मानोना जोङो आरो ओरै गासैबो माहारियारि गावबा गावनि धोरोम बेवहाय ज' जादों नेम बायदियै गावबा गावनि धोरोमजों दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंदों दा बेवहाय जोङो बे जोंनि गंगा फुजाखौ जोङो बोसोरे होबाय थानाय जायो दा जोङो बिदिनो बोसोरैबो जों आर'ज गाबनाय जायो बेबायदिनो ब्रह्मनि गुबुन गुबुन हारिनि धोरोम थायो बेवहाय दा बिदि जोङो दिनै नैबे गौरा कन्याखौ बेबायदिनो आर'जनि गेजेरजों बा गावबा गावनि धोरोमनि गेजेरजों गंगा फुजा जोंहा बे भेल बानायनानै होनाय जायो बिदिनो होयै होयै जोङो दिनै बोसोरब्रैयाव आगान होबाय दा बेवहाय जोङो होनायनि मेन बिसय जाहैबाय माने गौरा कन्या होबथानाय मानोना बै सिगाङावबो जोंहा जोबोद हालाय हाफाय जादोंमोन बे फुजाखौ होयैनि सिगाङाव जोंखौ जेब्ला बाराद्राय आलाय सिलाय जानायखौ नुनानै जोंनिनो दानि बिटिए WSCनि चिफ मिनिस्टार सारनि दैदेननायाव जोंहा क'क्राझारनिफ्राय सासे गोरों सासे आइजो जोंनो फुजागिरि लानानै फैदोंमोन बिथांनि बै होनाय समनिफ्रायनो जोंनि दैमा बे गौरा खुरखानाया थाबथादों आरोखि जों मेगनजों नुदों आरो जोंनाव गोसोआव फोथायनाय लानानै बे फुजा होनाय लोगो लोगो गौरा कन्या थाबथादों थाबथानाय लोगो लोगो जोंनो सरकारा जोंनो नैबे फारख'बानखौबो होनायजों लोगोसे दिनैसिम बे दैया खुरखानाय जायाखै आरो रिजाल्टखौ मोननो हादों रिजाल्टखौ मोननो हादों औ मोननो हादों ओरैनोथ' दा 10 बोसोरसो जाबाय 10 बोसोर हाबबाय आवगाय सिगाङाव बेबायदि आयदाखौ होयियाव बेबायदि फुजाखौ होयियाव गोबां जायगा लाइ लथर गैयै जोङो दैमाजों खुरखानानै होखारजादों जोबोद गोबां जायगा खुरखाजानाय जादों आरो दा दिनै जों बे फुजाखौ होनानै रायजो राजानि गासैबो मदद लालायनानै गासै जोंनि धोरोमफोरखौ फोथायलायनाय लानानै दिनै बे फुजाखौ होनानै जों माने प्रमान मोनदों आरोखि दा दिनै बेबायदिनो दंबाय दं आरो दैया जेबो हालाय खालायाखै